मा जादोंथाय मिन्थि Maega namanya sakili free. हाय लोगोफोर गुड मर्निं गासैखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय गाहाम लानायखौ जासिहरबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ रायलांबाय थादो बासजों थांनो फैबाय आरोना नै बासाव नैबेनो थांग्रोगोन दा नों बासा खयदाखौ सोंनिलाय खयदाखौ बे खोन्थाबाय सोंबो खयदाखौ औ खाली है मेरा सारी सीट खाली है कौन सा बीच वाला नहीं पीछे पीछे में नहीं जाएगा दूसरा गाड़ी में जाएगा दस्राजों थांसै नोगोद माबा जानो जायो खस्थ' मोनो वीडियो वाला सीट चाहिए हाँ टाइम लगेगा लेकिन कितना टाइम लगेगा बहुत में टाइम लगेगा भैया इधर कोई बात नहीं ये काउंटर पे जाइए ना हाँ दाननानै दोनखासै मोनसेखौनो डांगन गाड़ी को गाड़ी सुमो गाड़ी कौन सा वाला स' लोगोफोर दायो जोङो सिलिगुरिनिफ्राय गेंटक थांनायनि थाखाय टिकेट लादों जे ओमफ्राय जायफोरा आंनि ब्लगखौ नायदों बिसोर मिन्थिखागोन स' नायलांबाय थादो 400 खरि लाबाय आरोना सासेयावहाय माबाजों बे जुसजों थांसिगोनहाय सिगांबो सेमोनबो थांनाय बोसोरावबो बिदिनो लाखादोंमोन बिदिनो एसे सोरखौबा खमलाबो लालाबायो नागिरनोसै हाया जोंनिबो सिगां बिदि होननाय टिकेट लाबाय गारिया नै गारिया बेनो आरोना जोंनियाहाय गाखोगोरना लानोसै र' हा गारियाव गाखोबाय नै जोंहा सिगाङाव गाखोबाय आं माने भिडिअ बानायनो मोजां जानायनि थाखाय सिगाङाव गाखोबाय गेजेरावहाय जिरायासै टाइम लागोन आरोना गारिया बै मोनसे गारियाहाय सिट दङ मोनब्रै खालि बे ओमफ्राय उननि सिटआसो आरोना बेवहाय ओमफ्राय अनेक खस्थ' जागोन ना ओगोर माने खोनथार बेवहाय आं गाखोनो हानाय नङा बेनि थाखायनो जों बे मोनसे गारिजों थाङाखै बेबो खाराखै दाबो साब्रै नांबावगौ आरोना उननि सिटआ खालि नालाय बे बुंनानै थांबासो बे खारगोन आरोना जोंनिया जों जेराव गाखोदों बियो नायनोसै बेसे गोबाव लायो बुंनो हाया माने मानसि बुंबानो खारगोन आरोना खुनु टाइमनि माबा गैया ओमफ्राय बासजों थांनो नागिरदोंमोन जोङो बासआ जाहैबाय 11:30 खारगोन आरोना बासआ ओमफ्राय बेखौ नेनांगौबा मेरला गोबाव जागोन ना बेनि थाखायनो नेयासै आरोना स' थांनोसै सहैग्रोथोंसै मेंनायफ्राथ' बिदिनोसै ओमफ्राय जायगा मोजां जायगा नुबा मेंनायफ्राबो खारो आरोना दायोथ' रुटि जाखांनानै लाबाय एसे मोजां मोनबाय उदैफोरखौहाय उखैनायफोरा एसे माबाबाय ओमफ्राय ओरैनोबाबोथ' जों बेलासि हैखासिगोन ना ओमफ्रायो खेबसेनो नायनोसै डिनारसो खालामहैनाय जासिगोन खोमा आरोना लान्चआथ' जोंना जाखानाय नंला टाइमा जाहैनाय नंला नालाय नायनोसै र' दा मा जायो खयथायाव सहैयो ओमफ्राय लामाखौबो आङो देखायलांनो सेस्था खालामगोन जायो मोजां लामाखौहाय स' दा लोगो मोनफिनगोन र' दसे उनावहाय गारियानो दाबो खारासैहाय लोगोफोर 1 घन्टानि बारा जालायलायबाय आरोना माला खारगोन मिथिया दाबो साथाम नांबावगौ बुङाबानो खारा माने भर्ति जायाबानो नायनोसै माला खारो बेसे गोबाव लाखो जिखुनु जाया 1 घन्टानि बारा जाबाय नेथ'नोसै माथो सोरबा बरिं मोनसोबा बिराद सानो जाबाय माला सहैगोन बेखौ सानगासिनो नायनोसै माला खारनाय जायो सल'फोर दायो खारसिन आरोना फाइनालि बे गारि मोनसेनिफ्राय लानानै फैबाय बे मानसिफोरखौहाय बेवहाय बेसेबां नेबाय थानो 1 घन्टानि बारा 0 घन्टानि जासिगोन रायलायनांगौ बरिं मोनो ड्राइभाराबो गोबाव जाबाय बेनिखायनो रायलायनानै गावसोर बे गारि मोनसेनिखौहाय बेयाव लानानै फैबाय ओंखायनो बे खारसिगोन गारियाहाय बिराद बरिं मोनबाय थाबायना इसेबां 1.5 घन्टा गाहाम जिरायनानै थानांगौबो मामुलि नङा थांनोसै र' दा देखायगोन आङो सल'फोर फाइनालि हगारबाय दै गारिया नै थांनो मोनसिगोन आरोना जा हगारबाय नै औ जोंनासो बै जोंनासो लांनाया बरिया थाबाय होनबा रायलाय हा हगारनाय मानसि रायलायोबा बिदिनो रायलाय बिसोर फेक रायलायफ्रावनो सिगां खर' साजोबो ओमफ्राय लामा ड्राइभार मानसि लामायानो ट्राफिकथार आरोना गारिफोरखौनो गोदाव सोराव सालायजोबो नालाय नै ओरैबायदि ट्राफिक इनाल हाबफैबाय थाव सोनो नागिरदों नैबे इन्डियान अइलाव ओरैबायदि उन्दुबोबाय आङो गोदोनाया साजोब्बाय दे जि उन्दुनो ओंखारदोंमोन गोदोनाया साबोजोब्बाय उन्दुनो दा उन्दुनो ओंखारदों बिरादनो ओमफ्राय बोथोराबो सान्दुं गोसा गरम बिराद सिकिमावबा माबायदिसो मिन्थिया आङो गावसोर जेबो होनाब्रा बिसोर नै थांगासिनो लामा नै बाबाय बरिं मोनथारबाय बेसेबां गारि थाबावनो लागायनांला इसिबां गोलाव बानायाना स्टेसन
जादों गुवाहाटी जायो गुवाहाटी थाङो नोङो मन्दिर ना माथो गोजौआव मन्दिर नैबे खेबसे नैबेनिफ्राय नांगोन बारि ना ओरै साइडजोंसो दं दां लांदों दासो हाबजेनहांदों स्कुलावनो स्टार्टिं दासो स्टार्टिं ड्राइभारा जोंना बरिया खार दा डेन्जार स्पिड सालायखायो गारिखौहाय थाब सहैगोन जोङो देखायनो बिथाङानो बिनो मोखांखौ मोजाङै नुनो नंला लामाया हले बरिया खालै ओमफ्राय जों जानुवारिफ्राव फैयोमोनबा साबसिन मोजांसिन नुबावोमोन आरोना गैला माने गेन्दा जाजोब्बाय गेन्दा जाजोब्बाय मैला जाजोब्बाय स' लोगोफोर बै बाराव जे नुदोंमोन ना फुरा निउसाव रायलायनायहाय माने न' बां बायनाय फुरानो हासा गुरखाजोबनाय माने नैबे तिस्ता दैयाबो माने बेजोंनो लोमनानै फैखानाय नालाय एकदम माने बाना जाबोजोबखानाय नालाय ओमफ्राय दा माने जे जायगायाव गुगादों बेफोरखौ नुगोन दे एकदम माने दैया ओरैबादि गेन्दा मैला जानानै फैदों ना बुंनांनाय आरोना नङाबा बे दैया एकदम माने गोथांजोबनानै हनै नुदोंना जिं जिङावहाय बेफोरो माने गासिबो गुगाजोबनाय आरोना आरो नुलांबावगोन बेखौ सिक्किम एन्ट्रि जाबाय आरोना लोगोफोर दासो लोंनानै दासो सिक्किम एन्ट्रि जाबाय दाबो र' बै मोनसे गेटनि माबानि दाबो टेस्टारिया नुदोंना गाहायनिफ्राय मानसि नुदों ओमफ्राय बाना जानायनिफ्राय एसे बोरैबा जाबाय दैयाहाय एकदमबारे गोथां गैला आरो एकदम दैया लेथ्रा जाजोब्बाय आरोना बाना जानायनिफ्राय जोंना एकदम रानस्रावस्राव बै बारावहाय ना टेस्टा दैया फुरा बाना जानानैहाय माबाजोबनाय एकदम लोमसावजोबनाय गारि न' बां एकदम बिल्डिं सिल्डिं गोग्लैलाजोबनाय बेनिफ्राय बे दैया एकदम माने वाइट कालार बोरैबा गुफुरलेले ना दैयानो नङाबा एकदम माने ग्रिनखामोन जायफोरा सेमोननि आंनि भिडिअखौ नायनो आरोना आंनि सावसाव हगारनाय टेस्टा दैयानो एकदम ग्रिन जाजोबबाय राफ्टिं बर्डखौ नुदोंना हैनो राफ्टिं खालामग्राया जायगा लायै जायगा नैबे खन्द'आव बानायो राफ्टिंखौहाय जों आरो ओरै गोजौजों थांसिगोन लामाफोरखौ गाजोबबा सेस लामाया नैबेखिनियाव एसे गाज्रि न'फोरखौसो साइज खालामो नांलायदों बेयावहाय दावराव जालायदों नैबेयावहाय मानिबा बुलायहांनो मा जादोंथाय मिन्थिया स' लोगोफोर दायो माने आदा लामा मोनबाय आरोना ओमफ्राय बेयावहाय ओंखाम जानो बयबो लाखिबाय ओमफ्राय आं ओंखाम जायाहाय आं बिदिनि ओंखामखौ आङो लामा सामा जानो सुखुवा ओमफ्राय फ्रेस जायाबा माने हजों रुमाव थांनानै फ्रेस जायाबा जानो सुखुवा आरोना आं सानबायखि माबा बैग्रि बायदि आसार मोनोना थिंख्लांनिखौ बायनानै जानोसै बोरैबा मोन्दों खर' सानाय मोन्दों दै आङो रायज्लायबोबाय थाबायना फेक गस्ला खुनो हाला गरमाव
हाबबोनो मोनाखै उन्दै बै गस्ला खुदु बुदांथ' खुनो हायोना गस्लाखौ उदैया आङो बेग बादोंना सिङावहाय नांबायदि माथो जानाय इयावलाय स' दायो बैग्रि बायनानै लायनो थां बैग्रि बायनानै लायनि आं र' गाज्रि जाबायलै गाज्रि जालायगोन हनै ना बिदिनोखा जाखो नायदो दस्राखौ नायदो ऐसा ही है सब दूसरा नहीं है इसका नहीं ये बहुत अच्छा नहीं नहीं दूसरा नहीं है घुमाइए ना उसको घुमाइए उसको ऐसे घुमाइए बहुत सारा वैरायटी है क्यों क्यों ब्लैक ब्लैक हुआ है देखो ऐसा खराब होने जैसा दिखता है नहीं, वो ऐसे ही है, वो ऐसा ही है वैसे अच्छा ये चीज ही ऐसा है उसी को सोच अच्छा मैं सोच रहा वो खराब होएगी 1 साल का गारंटी रहता है इसमें अच्छा ठीक है निकल आंचे मुझे और एक तो साधारण का होता है कि कितना का है? बोलेगा वो खराब हो गया 50 का है 50 का है निकल आंचे गोथाव मोनो आं बेखौ जानो बेखौ हमनानै दोनलै बा फैसा हरना दायो हेबलाय बेनो जोंनि गारि आसारखौ लाबायना आरो आङो आচ্ছা माबा सिंख्लां बिदिनो बायदिसिना दं आरो ना बेवहाय ना बेयाव माबा जानो हाबदोंदां स' दायो जागोन आङो मोजां मोननायनि नै बे हटेलावहाय ओंखाम जाबाय आरो ना मानसिफोराहाय जों सेमोनबो थांनाय समाव बेयाव थादोंमोन दे हा केन्डिफोर नांगौ आं केन्डि जाया मा मा खालामो दं मोजां मोनदोंलै आं नै आसामखौसो बे सिङावथ' टयलेट थागोन दा स' आं गारियावसो जिरायहैनोसै बासफोरखौ मानसिफोरा ओंखाम जाबाय बेयावहाय गामिनि मानसिफोरा ड्राइभाराबो जाबाय ओमफ्राय आं जाथ'ला आं बे फ्रेस जानानै मोनजायाबा बेयाव सान्थि मोननाय नङा आरोना ओमफ्राय दा जाबा आरो बेखार आं सिंखिं दा बे सिंनिसिना बे गाहाय बे माबा नांखायो गोदाननिया दसे थानोसै गारियाव जिरायनानै बेखौ जानोसै र' फुजाखौ नायलाय नोङो बाङालि स' लोगोफोर आङो आमुलखौ लादोंमोन ओमफ्राय एकदमबारे बोरैबा लादोंमोन आरोना ओमफ्राय थावा मारैबा दयथां माथां गोखै बोरैबा गाज्रि नामाथां ओमफ्राय एक्सपायारि डेटबो नङा दे माबाया जिनिसा मोजां मानोबा बिदि मोनो मिन्थिया ओमफ्राय नै हासबेन्ड नेमु लादों लोंनो हायासै दा बेखौ लोंनांसिगोन एसे खानाया बिद थांला जोब्बाय आरोना खानाय गोरलै माबा नङा ड्राइभारा डेन्जार मोजां आरोना डेन्जार खरा सालायखायो आरो ओमफ्राय लामाफ्राबो हाजो लामाना आरो माथो लामाखौलाय माथो देखायबाय थाबावगोन ना बिदिनो गोजौ गाहायसै थांबाय थानोसै दाहाय लामाया बायनानै दाखोमाय जादों गाज्रि लोमसावखादों नै बोरैबा दाख्लै बाना जानानै नै साइसिनसो नुदों दे नै बेखौहाय मानसि गोथे बुरिसो खर'खौनो नुबावबाय आङो बुरि मानसि गोथै लांग्राफोरसो जायगाखौ मोजांसो दोनदों दाख्लै बाना जानानै एकदम नै बायनायफोरा बे बिल्डिङा थांसिगोन दां हा बायदों
좀 가봐야 되나 내가 갑자기 그 이거가나 이 갑자기 그 말. 자. Solo cái đấy người game cùng một người đây bị trái đấy với ba xã hay và béo thằng cái đó là mà đi trái game bây giờ là lại cũng không phải được mà chỉ nó học chỉ là dừng là này trái game nó cứ gana sắp là biến các cái nữa đi cái này là không phải là có thể đó mà bây giờ là không là được gì á ba số không phải là bài bía mà vì thế số học chỉ là dừng được chỉ là phải yang orang kita kan Tunggu mana mau hai? Di mana? Tunggu mana? Tunggu mana? Bisa tak dapat? rumah tangga yang mana di sana? Bisa tak sana? Mana? Mana masuk? Ya? Mana masuk? Ini orang bisa mana? Orang Solo को दायो जोङो स्टेन्डनिफ्राय नै गारि लाबाय केब लाबाय ओमफ्राय डाइरेक्ट हटेल रुमसिम लांसिगोन आरोना दायो जोङो केबाव गाखोनोसै ओमफ्राय डाइरेक्ट हटेलावहाय थांनोसै स' नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव दे मेंनाय मोनजोब्बाय आरोना बिरादनो हटेल फेयरभिउ था फेयरभिउ क्योंकि साल में एक बार आता है ना ओरैबो ट्राफिक far away. फेयरभिउ Far away. फेयरभिउ हम नङा बे हटेला मोनफैबाय नै बेयो मालाय साइड दंखायो लांग्रा भेट्छ छिटो छिटो जानुपर्छ ल फटाफट बिग्रिनु नायबाय आरोना ओमफ्राय आं माबा A3खौ फसायबाय आङो रुमखौहाय ओमफ्राय A4आ एसे फिसासिन ओमफ्राय बेखौनो लानोसै आरोना जों सिगांबो बे हटेलावनो थादोंमोन ओमफ्य आं सिगां मोजाङै भिडिअ खालामनाय जायाखैमोन ना ओमफ्राय एबार मोजाङै देखायगोन आरोना रुम हटेलफ्रा बेसेबां लादों GST दाननानै मानानै बेफोरखौ खोन्थाजोबगोन आरोना नायनोसै हाँ ये अंकल का होटल में आया होटल का नाम बोलो सब लोग आएगा ना हमारा नमस्कार सबको हमारा होटल का नाम है होटल फेयरव्यू गेंटो एकदम MG मार्ग के पास में है आप लोग कोई भी आ जाइए हम लोग आप लोगों को सेवा करने के लिए तैयार है कभी भी कोई भी पैकेज चाहिए सिक्किम दार्जिलिंग में भी है और इधर से लाचुंग भी जा सकता है ना इधर से पैकेज हाँ हम लोग पहले आया था ना इधर से ही बुक करके गया था हम लोग हाँ वो अंकल ही बात करके दिया था हम लोग से अच्छा तो बेनो आरोना हटेला ओमफ्राय जोङो सिगां फैदोंमोन जे पेकिं खालामाखैमोन बिनिफ्रायनो जोङो लानानै थांदोंमोन आरोना लाचुंजे थांदोंमोन ओमफ्राय एबारबो बिनिफ्रायनो लानानै थांगोन आरोना जोङो नायनायगोन बोराया हासबेन्डाहाय बेसेबां लायो बेसेबां मायो नायनोसै ओमफ्राय बिनिफ्रायनो पेकेजखौ खालामनानै थांगोन नालाय नायनोसै आरोना आं बेखौ मोजांसिन मोनदों ने रुमा मोनफैबाय आरोना आगोलनिफ्राय बहुत मोजांसिन रुमा मोजांसिन बानायबाय सिगां जे जों थाफैदोंमोन बेनिफ्राय साबसिन आरोना फिसासिन मानेथ' फिसासिन नङा एखे बे 2000 ओहो MG मार्गआव बांसिनखा ओमफ्राय नै बेनिफ्राय दाथ' एसेबां गुसु नंलालाय कान्चनजंगाखौ नुला आरोना रागा जोंबाय थायो आंखौ रागाखौ जोंबावगोन स' लोगोफोर दायो आङो फ्रेस जानानै लाग्रोसै ड्रेसफोरखौ चेन्ज खालामनानै लाग्रोसै आरोना स' दा दसे उनाव लोगो मोनफिनगोन ओमफ्राय उदै बिराद सादों आंना ओंखाम जानाय जायासैना रुटिल' जाबोबाय आं गुरसे खावसेल' जानो हादों ओमफ्राय जेबो आं खाजा जायासै साना एसे जादोंमोन
ओमफ्राय बे मोनसे थिंख्लांनि आसार दंना बायदि फोराननाय दाब्ले दाब्ले हावै चप्पल दंखायो सिगांबो हावै चप्पल ओइ आं गाननो बायो स' लोगोफोर दायो बे भिडिअखौ बेयावनो फोजोबनोसै आरो थाबैनो नेक्स्ट ब्लगाव लोगो मोनगोन दे स' बाय बाय